सिगाङावनो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोननाय बावो गोजोन्थों। आं बे समाव मोनसे आयदानि सायाव बुंनो सानदों आरो बे आयदायानो जाबाय थैनायनि उनाव आरो माबाव एबा थैनायनि उनाव आरो मा दंबावो। जेब्ला मोदोमनिफ्राय जिउआ आलादा जायो एबा मोदोमा जिउनिफ्राय आलादा जायो बेखौनो थैनाय होननानै बुङो। साफ्रोम एबा मोनफ्रोमबो जिउ गोनां जों जिउआरिफ्रा सानसे जोनोम जायो आरो जोङो थैयो। मोसौ दाउ अमा जिब जुनार दाउसिन दाउलाफ्रा थैनानै जोबो, नाथाय मानसियाबो थैयो, नाथाय बेनि जिउआ जोबनानै थाङा। सासे मानसिया थैयोब्ला बेनि जिउआ बेनि देहा मोदोमनिफ्राय ओंखारनानै थाङो आरो बेनि देहाया जेबो खामानियाव सोलियै जायो। बेखायनो बेखौ फबहैनाय जायो एबा सावनानै गारो। जोंनि देहाफ्रा सेवो, जोंनि देहाफ्रा थैनानै जोबो, नाथाय जोंनि सोलेर एबा जिउआ जामनो रोङा, सेवनो रोङा एबा थैनोबो रोङा। मानसिया मोनथाम बिथिंजों दाजानाय: मोदोम, सोलेर आरो जिउ। मोदोम, गोसो आरो जिउ, बे मोनथामजों इसोरा जोंखौ महर होदों। जोंनि देहाया नाथाय जोबनानै थाङो, नाथाय जोंनि जिउआ एबा सोलेरा जोबा। जोंनि बे जिउ एबा सोलेरा जाबाय इसोरनि हां, बेनिखायनो जोबा। जोङो बायदि बायदि महराव थैयो। मानसिया मोननै रोखोमाव थैयो। बेनो जाबाय सेथियाव सुइसाइड डेथ एबा गावखौनो सिथारनानै लानाय, मुलि लोंनानै थैनाय, गावथारनानै थैनाय, फासि नांनानै थैनायखौ सुइसाइड डेथ एबा गावखौनो सिथारनानै लानाय होननानै बुङो। आरो मोनसेया जाबाय नैथियाव हमिसाइड डेथ। बेनो जाबाय एक्सिडेन्ट जानानै थैनाय, बोराय बुरि जानानै थैनाय, सोरजोंबा सिथारजानाय, बेराम आजारजों थैनाय। जोङो बे मोननै एबा गुबुन गुबुन महराव, गुबुन गुबुन बिथिं जाथायफ्राव जों थैनो हागौ। नाथाय सोंथिया जाबाय बे समाव थैनायनि उनाव आरो मा दंबावो? थैनायनि उनाव आरो माबा दंबावो ना गैया? मोनसे हान्जानि मानसिफ्रा बुङो थैयोब्ला जोब्बाय, थैनायनि उनाव आरो जेबो महर जेबो थाबावलिया। मोनसे हान्जानि मानसिफ्रा फोथायो आरो बिसोरो फोरोङो, बिथांमोना बुङो जे मोजां कर्म एबा हाबा मावनानै थैयोब्ला जोङो फैगोन जिउआव आरोबाव सासे मोजां सुबुं जोनोम जायो। मोजां कर्म एबा हाबा मावनानै खामानि मावनानै थैयाब्ला बियो गुबुन मोनसे जुनाद, मासे गाज्रि जुनाद जोनोम जाहैनो हागौ। अमा, दाउ, सैमा बायदिसिना दाउसिनफोर जोनोम जाहैनो हागौ। जेब्ला मोजां कर्म खालामनानै थैलांबाय थायोब्ला फैगोन जिउआव मोनसे जोबथा जिउमा एबा ब्रह्मजों लोगो मोनहैयो। गुबुन गुबुन रोखोमनि गुबुन गुबुन फोरोंनाय आरो साननाय बेबायदि फोथायनायफोर दङ। नाथाय बे समाव आङो जोंनि इसोरनि बाथ्रा बाइबेला मा बुंदों बेखौ गुसुङै नायनानै बुंनो सानदों। जोङो नायनि 2 थेसलनि 4:16 आरो 17 सेरियाव। मानोना फोरबुआ गावनो थोननायनि गाज्रि हरनायजों, गाहाय आरफनि रावजों आरो इसोरनि फेंफाजों सोरगोनिफ्राय ओंखारगोन आरो खृष्टनियाव थैनायफ्रा सिखांग्रोगोन। बेनि उनाव जों थांनानै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे जोमैफ्राव फोरबुखौ बाराव लोगो लानो लांखोजागोन आरो जों लागारबो फोरबुजों लोगोसे थागोन। इसोरनि बाथ्राया जोंनो स्रा बुंदों। जेब्ला फोरबु जिसुआ नैथि फैफिनगोन, जोमैयाव खृष्टनाव थैग्रोनायफोरखौ लिंहरगोन आरो गोथै हाखरनिफ्राय थैग्रोनानै थांनायफ्रा सिखांनानै जिसुखौ जोमैयाव लोगो मोनगोन। आरो नैथियाव जायफ्रा गोथाङै दं बिसोरो मेगन मोख्रेबसेयाव बिनि देहाफ्रा सोलायनानै जोबनो गैयै देहाखौ मोनगोन। आरो थैनायनि उनाव जोंहा मोनसे बिसार दङ। फोरबु जिसु ख्रिस्टआ सानसे फैफिनगोन आरो बिसारसालियाव बियो जिरायनानै जोंखौ बिजिरगोन। 2 करिन्थनि 5:10 सिरियाव बुंदों, जों साफ्रोमबो सिखांफिननायनि उनाव फोरबु जिसुजों नुजानानै जोंनि मोजां आरो गाज्रि मावनायनि हिसाबखौ होनांगोन। अब्ला अनलायग्रा लोगोफोर, जोङो थैयोब्ला जोब्बाय नङा, थैनायनि उनाव जोंहा सिखांफिननाय दङ।
आरो सिखांफिननायनि उनाव जोंहा फोरबु जिसुनि सिगाङाव बिसाराव गसंनांगोन। मोजां मावग्राफ्रा मोजां बान्था मोनगोन, गाज्रि मावग्राफ्रा गाज्रि बान्था मोनगोन। बेनो जाबाय जायफ्रा इसोरनि बाथ्राखौ लायाखै, गाज्रि पाप मावनानै थैनानै सिखांफिनदों, बिसोरो नोरखो रायजोआव सहैगोन। जायफ्रा धोरोमिया जिउ खांदों, मोजां हाबा मावनानै आखल आखु गावखौ सोलायनानै थैनानै थांबाय, सिखांफिननायनि उनाव फोरबु जिसुजों लोगोसे सोरगोआव थानो मोनगोन, जेराव रंजानाय आरो गोजोननाय जायगा जागोन। अनलायग्रा लोगोफोर, प्रभु जिसु ख्रिस्टनि बाथ्रा बुंदों, जों बयबो सानसे थैगोन आरो जिसुआ जेब्ला फैगोन अब्ला जों जिसुजों जोमैयाव लोगो मोनगोन। आरो अरायबो जिसुखौ फोथायग्राफ्रा, मोजाङै थैनानै थांनायफ्रा जिसुजों अरायबो सोरगोआव थाफानो मोनगोन। जायफ्रा लांसुनि हाबा मावदों, सिखाव खावदों, जिनाहारि खालामदों, थगायदों, मानसि सिथारदों, बायदि बायदि इसोरनि बोसोनखौ सिफायनानै हाबा मावनानै थैलांनाय मानसिफ्रा सिखांफिननायनि उनाव बिसाराव बिजिरनानै बे गाज्रि साजा मोनगोन, नोरखो रायजोआव थाहैनांगोन आरो बेयाव हाथायाव अरखेनाय भिक्षा सौनाय जागोन। अनलायग्रा लोगोफोर, बयबो दिनै जिसु ख्रिस्टखौ जों फोथायनि, बेखौ जोङो गावनि बासायगिरि होननानै नाजावनि। जिसु ख्रिस्टआ बुंदों जहननि 11:22 सिरियाव, आंनो सिखांफिननाय आरो गोथां गाब, आंखौ फोथायग्रा साफ्रोमबो थैब्लाबो गोथाङै थागोन। जिसु ख्रिस्टनि रावा बेसे मोजां, जोंनि थाखाय दिनै गोबां मोजां आसा बे जोंनो लाबोबाय। जिसुखौ फोथायोब्ला जोङो गोथाङै थागोन आरो जिसु ख्रिस्टखौ जों लोगो मोनगोन। जों बयबो सोरगोआव थांनो राहा लामा खाबु मोनगोन। इसोरा नोंथांमोन बयबो भिडिअ नायग्रा आरो खोनासंग्राफोरनो बोर होथों। गोजोन्थों।